थेंक इउ नोंथांमोननि माने चेनेला आंखौ खबर लाफैनायनि थाखाय गिबियावनो माने खुलुमनाय बावहरग्रोबाय। स' बे प्रग्रामाव माने 15टा कान्ट्रि बेवहाय पार्टिसिपेट खालामनाय जादोंमोन आरो एवार्डनि थाखाय नमिनेशन खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय बेनिफ्राय मा होनो बेखौ अर्गानाइज खालामदोंमोन बालिपारा फाउन्डेसना। बेवहाय जेसेबां माने गभर्नमेन्ट आरो नन गभर्नमेन्ट माने सबसे माने मा जायो टप माने खामानि मावनो हायो बेनि सायाव होनाय जायो। माने टुरिज्मनि सायावबो एवार्ड होनाय जादों। बेनिफ्राय ससियेल वर्क खामानि मावनायनि थाखायबो होदों। बेनिफ्राय 13टा केटेगरियाव माने एवार्डखौ माने होनाय जादों। दा आं मोननाया जाहैबाय स्पेशल रेकगनिशन एवार्ड ग्रेन्ड एन्टारप्रेनियर आरो बेखौहाय आं मोननाय जादों। माने जि अफिसाव माने लाइभलिहुडनि सायाव माने खामानि मावनाय जायो। जेनेखि लाइभलिहुडनि सायाव खामानि मावनाय जादों माने उइभारफोर माने थानाय जायो। उइभारफोर माने बेफोरनो माने एरि सिल्क एरि वाइस्कट ओमफ्राय बेनिफ्राय बिहु गामसा बा आर'नाइ बेफोरखौ माने खालामनाय जादोंमोन। प्लास लोगोसे मानेखौ इनक्लुड खालामदेरनानै माने स्पर्ट्सआव माने खालामनाय जायो आरो बेहाय माने आं नमिनेशनाव गथायहरदोंमोन। बेनि उनावहाय माने सेलेक्सन जानानै माने फैनाय जादों आरो स्पेशल कन्टेक्स मानेथ' बेवहाय गोबां मानसियानो दंमोन बाट माने आं बेखौहाय मिथिनो हाला। माने थानो हागौ 100-150फोरसो एवार्डफोर थानो हागौ माने बेसेबां माने आंनाव बे डाटा कालेक्ट गैया। खिन्थु आङो माने डाइरेक्ट सेलेक्सन खालामना हरनाय जाबाय आरो स्पेसियेलि थेंक्स होनांगोन आरो जों माबा जेरै माने ससाइटियाव मोनसे अफिस दंमोन। ओमफ्राय सासे नितु होननाय सार दंमोन। माने बे एवार्डआव माने बेयो खामानि मावनायखौ नुनानै माने रेपर्टिं खालामनानै बियो माने नमिनेशनखौ हैनानै होदोंमोन आरो दा बेवहाय आंबो शक जादों। आं एफा 15टा माने कान्ट्रिनि गेजेरावहाय माने बिदि मोनगोन होननानै आं सानफेराखैमोन। बे लाइफआवबो सानफेराखैमोन। दा आङो माने बिटिआरनिफ्राय आं मोननाय जाहैबाय आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव साबेसेसो सुबुंफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन ओरैनो एक्सुअलि आइडिया 15 जन नङा 18 जनसो माने बाहागो लादोंमोन खोमा। खिन्थु एक्जेक्टलि डाटा गैया आंनावहाय। दा बेवहाय आंखौहाय माने सेलेक्सन खालामदों आरो बिसोरखौ। नोंथाङा बे एवार्डखौ मोननो थाखाय सिगांनिफ्रायनो ओमफ्राय बेसेबां बायदि हाबा मावबोदोंमोन ओमफ्राय माबायदि खस्थ' खालामदोंमोन? एक्सुअलि 2020निफ्राय माने जेनेबा MSTआवनो जेनेबा आं इनभल्भ दंमोन। ओमफ्राय बिनि उनाव आं खामानिखौ एसे मावबाय थाखादोंमोन। फोरजों बे गामिनि मानसिफोरजोंहाय माने माबायदि खामानि मावोबा माने डेभेलप जागोन बेखौहाय माने स्टाडि खालाम माने मावनाय जादोंमोन। माने मासरुम बानायनाय जेनेबा जायफोरा दुखिया मानसिहाय माने बिसोरनो माने मासरुम बानायहोनानै जेनेबा बिसोरखौहाय माने इनभेस्ट खालामबाय। जेनेबा बिसोरो माने मोनसे न'खरखौ माने मोजां सालायनो थाखाय माने सास्टेनेबल मोजां संसार माने खुंनो थाखाय माने बेफोरनि थाखाय माने बे बुस्थुखौहाय माने बे दुखिया मानसिफोरनोहाय बेखौहाय माने जोंनि MST अफिसनिफ्राय माने हरनानै बेखौ मावहोनाय जादोंमोन आरो नोंथाङा सासे आवार्ड मोनगिरि हिसाबै दा जोंनि इयुनाव फैबाय थानाय मानसिफोर बेबायदि हाबा मावग्राफोरखौ माबाफोर आइडिया एडभाइसफोर होनो सानो नामा? अके माने मोनसे खामानिखौ मावनोबा गोसो होनानै खामानिखौ मावनांगौ। जा नाखौ मारै बोननानै माने मोनो बा मोननो बेखौहाय माने सेस्था खालामनांगौ आरो दा खामानि मावबाय थाबाल' जाया। माखासे गभर्नमेन्ट सेक्टर बा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट सेक्टर बेफोराव एवार्डनि थाखाय माने ट्राइ खालामबाय थानांगौ। ओमफ्राय माने डिपार्टमेन्टजों माने जगाजग माने रेगुलार थाबाय थानांगौ। अब्ला डिपार्टमेन्टआनो जुदि मोजां खामानि मावोबा गासिबो डिपार्टमेन्टआनो गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टआनो गासिबो माने सापर्ट खालामनानै होनाय जायो आरो ओरैनोथ' आङो बेवहाय अरिजिनेल चार्ज लाथारनायाथ' MSTनि माने एजुकेटिभ डाइरेक्टर चार्ज लाथारनायाथ' आङो 6 मान्थल'सो जादों। 6 मान्थ जादों। दा आं दा MSTनि माने एजुकेटिभ डाइरेक्टर हिसाबै खामानि मावगासिनो दं आङो। माने मारै डेभेलप जागोन बेखौ माने सिन्था खालामनाय जायो। ओरैनोबा जोंनि स्टाफखौ थेंक इउ होग्रोनांगोन। गासै जोंनियाथ'
अल बिटिआरआवहाय माने गासै 18 जन एमप्लय दङ माने बिसोर मोजां खामानि मावनायनि थाखायसो माने बे एवार्डआव आंबो मोननो हादों आरो माने स्टाफखौहाय एसे थेंक्स होग्रोनांगोन आरो जोंनि थाखाय बे प्रग्रामा सोरनि बानजायनायाव एक्चुअलि जानानै थाङामोन बे प्रग्रामा माने अर्गानाइज खालामनाया जाहैबाय माने बालिपारा फाउन्डेसना बेखौहाय अर्गानाइज खालामनाय जादों आरो गासिबो माने गभर्नमेन्ट सेक्टर हक बा नन गभर्नमेन्ट सेक्टर हक बेखौहाय माने एभ्रिथिं माने गासिबो माने खौ लानानै बे एवार्डखौ माने होनाय जादों आरो आसलथे बे हाबाफारिया बोसोरफ्रोमबो जायो नामा ना बोसोरनै बोसोरथामजों खनसे जायो एक्चुअलि माने फार्स्ट टाइम आंबो फार्स्ट टाइम अफिसखौबो माने बोसोरै माने जाबाय थायो बायदि मोन्दों आं रेगुलार ओरैनोबाथ' होबाय थायोआनो जाहैबाय बिसोरो मोजां मोन्दों आं गासिबो कान्ट्रिनि मानसिफोरखौ माने लोगो मोननायनि थाखायहाय दा माने एसे सिनाखि जाबायबो माबानि दं भुटान नेपाल ओमफ्राय बेनिफ्राय USA नि दं खोमा जायखिजाया दा जों दा एसे सिनायलायनाय जाबाय आरो दा एसे जोंनि अफिसखौहाय बिथांमोना माने नायफैनो नागिरदों माने मारै खामानि मावो मारै मायो माने स्टाडि खालामफैनो नागिरदों आरो दा बावैसोनि गेजेराव दा बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय नोंथाङा आसाम सरकार ओमफ्राय सेन्ट्रेल सरकारखौ माबायदि गोजोननाय जासिगोन थेंक इउ होनांगोन आंनिफ्राय आंनि गोरबोनिफ्राय माने थेंक इउ होनांगोन जायनि थाखायहाय माने मोजां खामानि मावनायाव जेनेबा बिदि आंखौहाय हेफाजाब खालामदों दा बेनि थाखाय आरो माने जोबोद गोजोननाय मोननाय दं आरो एक्सुअलि आं बिराद मोजां मोनदों आरो स्पेसियेलि थेंक्स माने बालिपारा फाउन्डेसन बिथांमोना मोजां अर्गानाइज खालामनाय आरो इयुनाव बेबायदि बेनिफ्राय साबसिन खामानि मावलांबाय थानो गोसो जायो नामा नोंथाङा औ जायो जानाया एक्सुअलि दा नेक्स्ट एजेन्डा लादों माने जेसेबां माने भेन्सार स्कुलफोर दङ भेन्सार स्कुलफोरखौ माने नेक्स्ट फेब्रुवारिहालागैहाय एसे टारगेट खालामदों जास्ट माने 12थासोखौहाय माने नायग्रोनाय जागोन भेन्सार स्कुलखौहाय जास्ट जाहाथे माने जोंनि MST निफ्राय बेफोर माने 12था भेन्सार स्कुलफोरखौ माने